फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ गुदिसिम बावहरनाय जाबाय। बेजों लोगोसे दानि सोलिफुबाय थानाय कोविड-19 एबा कर'ना भाइरासनि सायाव बयखौबो सांग्रांथि थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दा आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय मोनसे एचएसपि साक्सेस एबा थांखिसिम सहैनो हानायनि थाखाय 8था नेमखान्थि। दा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननाव मोनसे निमाहा बिनो सानदों। मानोना आङो भिडिअखौ बानायफेराखै, बेनो फार्स्ट टाइम। बेनिखायनो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होनानै बयनिसिमबो आसा थाबाय। दा एचएसपि साक्सेस एबा जाफुंनायनि 8था नेमखान्थि। बेवहाय 1 नाम्बार पइन्टआव दङ हेभ ए ग्रेट एटिट्युड, माने मोनसे गिदिर साननाय आरो। हमनानै लादो सासे महात्मा गान्धी, बिथाङा भारतनिनो बिफा। बिथाङाबो सानसे समाव सानदोंमोन मोनसे गिदिर सिमां एबा मोनसे गिदिर थांखि सानदोंमोन। बियो गावनि थाखायल' सानाखैमोन, सारा भारतनि थाखायनो सानदोंमोन, गावनि न'खरनि थाखायल' सानाखैमोन बियो। दा थिग बेबायदिनो जोंबो महात्मा गान्धीया जेरैहाय गावनिखौ सानाबालानो हादोरनि थाखाय सानदोंमोन। जोङो गावनि लाइफआव साक्सेस जानोबा जों हादोरनि थाखाय साननाङा, गामिनि थाखाय साननांगौ गैया, गावनि लाइफनि थाखायल' सानगोन। जेब्ला गावनि लाइफनि थाखाय साननो रोंगोन अब्ला नोङो जेनेबा नों मोजां जानाय माने बुहुमाव सासे गाज्रि मानसि जोबनाय, जेनेबा नों गामियाव सासे मोजां मानसि जानानै नोंनि गामिया मोजां जानाय, जों बेखौ डाइरेक्ट हमनो हायो। आरो जों मेगनजों नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो जोङो जेब्लायबो थांखिखौ जोङो गिदिर लाग्रोनांगोन। सिमाङा जोंना गिदिर जानांगोन, साननाया जोंना गिदिर जानांगोन, अब्लासो जों थांखिसिम सहैनो हागोन, नङाब्ला जों हानाय नङा। दा जोंना जुदि थांखियानो थेला बोनायनि, रिक्सा सालायनायनि जुदि जोङो थांखि लाखायोबा जोङो बोरैहाय डाक्टार, इन्जिनियार, IPS, IAS जाहैनो हानो, साननांगौ गोनां बाथ्रा। बेनिखायनो बयखौबो गुरै खावलायनाय जायो, जायफोरा थांखि लाथ'वाखै एबा थांखिखौ लागासिनो दङ, बे थांखिखौ मोजाङैनो ला। आरो लायैफोरा मा होनो, खेबसेनो गिदिरखौ लाखा हायोबा, फिसा लायोबा फिसायासो जाफुंगोन, गिदिरा जाफुंनाय नङा। बेनिखायनो जुदि जों सानखौ होसोयोबा, जोङो सानखौ मोनाबा जों अखाफोराव थाथ'फैखागोन आरो। बेनिखायनो जोङो हमनानै लादो सासे रिक्सा सालायग्रा जुदि थांखि लायोबा नोङो डाक्टार जानो हानायनि सिमाङा असम्भब आरो। बेनिखायनो जुदि सासे टिचार जानो गोसो दङबा, नों टिचार जानो हायाबा नोङो प्राइभेट टिचार जानो हागोन आरामसे। नों प्राइभेट टिचार जानो हायाबा नों आरामसे टिउसनजों फोरोंनानैबो जों जानो हागोन, जुदि नोंनि थांखिया गिदिरखाबा आरो। जेनेबा नोङो सासे इन्जिनियार जानो गोसो दङबा नोङो बिदिनो कन्ट्रेक्टरफोर जानो हागोन, फिसा फिसौ माबा माबि बेफोरबायदि आरो जोङो थांखिखौल' गिदिर लाबा जानाय नङा। बेजों लोगोसे जोङो 2 नाम्बार पइन्टखौ बाहायनांगोन। बेनो जाहैदों बि अन टाइम, माने जोङो थि सम मथे खामानिखौ मावनांगोन। जों थांखिखौ लाबाय, जोंथ' उन्दुसोनानै थाबाय थाबा जानाय नङा। बेनिखायनो जोङो थि सम मथे खामानिखौ मावनांगोन। जेनेबा हमनानै लादो आं थांखिखौ लाबाय मेट्रिकआव टप 10आव गाखोनो। जेनेबा हमनानै लादो आं फार्स्ट डिभिजन मारिनो, लेटार मारिनो आं मोनब्रै गाहाम। जुदि आं बिदि थांखि लायोबा जुदि आं सम मथे खारफायाबा आं हागोन ना माबा लेटार लाखिनो? हानाय नङा। बेनिखायनो जोङो थांखिखौ लाबाय जेब्ला जोङो सम मथे खारफानांगोन। जुदि जोङो सिमांखौ गिदिर नुनानै जोङो उन्दुसोनानै थाबाय थायोबा, जोङो हरनि जेनेबा हमनानै लादो मबाइलजों टाइम पास खालामनानै जुदि हरनि 12थासिम थायोबा, अखानायै सिखारबाय नोङो फुङावहाय 9थायाव, नों दा बबेहाय स्टाडि खालामनो मोनगोन? नोंहा थांखिया दङ डाक्टार, इन्जिनियार, ओरै टाइमानो गैया आरो। टाइमलेस ना मा होनो बिदिखौ, टाइमजों गोरोबफायो आरो। बेनिखायनो आङो बयनिसिम बेखौनो फोरमायनो सानो, जेनेबा थांखिखौ गिदिर लाबायबा सम मथे खारफानोबो सोलोंनांगोन, अब्लासो मानो हागोन, खालामनो हागोन। आरो खालि बाहाय फरायग्राफोरनि थाखायनो आं बुंनो थाङाखै, आबादारिफोरनि थाखायबो बे खामानियाव होगोन आरो ना। जाय आबादारिया जेनेबा आबादखौ बुरजा मोजां खालामनो सानदों, बे आबादखौ जुदि मोजाङै खालामनो सानदोंबाबो, जेनेबा गोबां हा आबाद खालामनो सानदोंबा, बियो सम मथे आबादखौ मावनांगोन, थिग सम मथे खारायनांगोन, सम मथे दुब्लियाव थांनांगोन। आरो मा आबाद मावनांगोन बेखौ सिगांग्रो डिसाइड खालामग्रोनांगोन। माइ आबादखौ बेसेबां मावगोन, फाथो आबादखौ बेसेबां मावगोन, फाथो आबाद मावखांनायनि उनाव बाहाय माइ आबाद मावबावनो हागोन नामा, जों बेखौबो एसे सानग्रोनांगोन। बेनिखायनो जों सम मथे खारफानांगोन, गासिबो सम मथे सोलिनांगोन आरो। बिनि उनावसो जोङो थांखिखौ सहैनो हागोन। आरो जोङो थांखिखौ गिदिर लाबाय, सम मथेबो खारफाबाय। दाना 3 नाम्बार पइन्टआव दंबावो बि प्रिपेयार्ड, माने मेन्टेलि एन्ड फिजिकेलि। जोङो थांखिखौ गिदिर लानानै सम मथे खारफाबा जानाय नङा। सिगांग्रो जोंना मा जानांगोन, जोंनि मेन्टेलि, जोंनि साननायाव मा थिग जानांगोन। बिनि उनाव मा फिजिकेलि जोंनि देहा सोलेराव थिग जानांगोन। जुदि नोङो थांखिखौ गिदिर लाबाय, खामानिखौ जेनेबा सम मथे मावबाय, जुदि नोंनि देहायानो थिग गैयाबा नों सम मथे खामानिखौ मावनो हागोन ना? नोंनि देहायानो थिग गैयाबा नोङो सम मथे लेखा फरायनो हागोन ना? नोंनि जुदि देहायानो थिग गैया, नों दुब्लियाव आबाद मावनो थांनो हागोन ना? हानाय नङा।
आरो जुदि नोंनि माइन्ड नोंनि साननाया जुदि मोजां नङाबा नों मोनसे थांखिसिम सहैनो हानाय नङा नों मोनसे मोजां आबाद दिखोनो हानाय नङा बेनिखायनो जोङो बेजों लोगोसे गावनि देहाखौबो आरो गावनि साननायखौबो मा होनदों फ्रेशै लाखिनांगोन जुदि जोङो उइनार फारसे जानो गोसो दङबा लुजारासो लुजारसो जेबो बुंनांगौआनो गैला बे आरो फर नाम्बाराव दङ वार्क ए फुल 8 आवार्स माने बाहाय बुंदों सानफ्रोमबो 8 घन्टा खामानि मावफिनदों आरो सासे हाजिरा मावग्राखौ नाय फुंनिफ्राय जागायनानै हमनानै लादो 8टानिफ्राय जागायनानै बिसोरो मावो 4टा 5टासिम बेयाव बिसोर बेसेबां मोनो बिसोर 300 बेसेबां खस्थ' साननानै नायलाय जुदि जोङो इयुननि खस्थ'खौ लानो गोसो दंबा जों दा आजादि थानो हागोन जुदि जोङो इयुनावहाय आजादि थानो गोसो दंबा बा आरामै थानो लुबैयोबा जों दा खस्थ'खौ खालामनांगोन आरो बेखिनियानो जुदि जोङो हाजिरा मावोबा 8 घन्टा मावखानांगोन जों लेखाखौ फरायबा जों 8 घन्टा फरायबा मोजां आरो जोंनि थाखाय खमावनो लेखाखौ हायोबा फराय 8 घन्टा जुदि बिनि खमाव फरायो अब्ला सानैनो खुनुरुखुम पास जानायनि थाखायल' फरायदों जुदि 8 घन्टा नोङो फरायबाय आसा खालामो नोंखौ जेनेबा पास मिनिट थांनो हानायनि माबा दङ आसा दङ जुदि नोङो 8 घन्टा फरायनो हायाबा आसा खालामनांला जेनेबा खुनुरुखुम पास जानायखौ नागिरदो बे आरो जों सासे हाजिरा मावग्रा जुदि खस्थ' मस्थ' बिदि मावनांगौ जायोबा जों लेखाखौ मानो फरायनो हाया आराम जिरायनानै फरायनायखौलाय बे आरो दा हमना लादो सासे आबादारि बेबो आबादखौ समाथे खामानिखौ मावनांगोन आङो दा बोथ साइड बुंनो सानदों जेनेबा स्टुडेन्टजों लोगोसे आरो आबाद मावनाय बे मोननैखौ दा जोङो आबादखौ जुदि मावोबा जों 8 घन्टाखौ आरामसे खाथिनो हानांगोन जेब्ला जोङो दाथ' दैज्लां बोथोरा सफैबाय नै खोथिया फोनांसिगौ खारायनांसिगौ बायदि बायदि दाथ' मोसौजों बारा हालेवला गोदोनि दिनाव बांसिन हालेवोमोन दा बांसिनानो ट्रेक्टरजों हालेवनाया जानांबाय बांसिन गामियावनो बेनिखायनो दा खामानिफ्राबो एसे लेट जासै आरो दा 5 नाम्बाराव दङ वार्क टेरिटरि कारेक्टलि बेयाव बुंदों आरोखि ना मोनसे खामानिखौ मा होनो मोनसे थि जायगायाव माव होनदों आरो जेनेबा हमनानै लादो मोनसे आबाद मावोबा नों बे आबादखौ मोनसे गोसो होनानै माव जेनेबा नों स्कुलफोर फरायबा कलेज फरायबा मोनसे कलेजाव गोसो होनानै फराय कलेजखौ दुसिनांगौ जेबो गोनांथि गैया बे स्कुला मोजां नङा बे टिचारा मोजां नङा बिदि जेबो गैया आरो जुदि नोंनि गोसोआ खाब जानायबा आरो नोंनि गोसोआ जुदि बे टिचारखौ मोजां मोनाबा बे स्कुलखौ मोजां मोनाबा नों बे आबादखौ मावनो मोजां मोनाबा नों बे बिजनेसखौ मावनो मोजां मोनाबा नों मावनानै जेबो लाब गैया आरो सिगांग्रो नोङो मा होनदों नोंनि गोसोजों मोजां मोनग्रोनांगोन अब्लासो जोङो मावनो हागोन आरो बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो सानो जायखिजाया खामानिखौ मावबानो मोनसे थि जायगायाव मावबानो जाबाय जेनेबा बाहाय मावनो नाङा आरो कम्पानिफ्राव मावग्रा बिथांमोनखौबो आं खावलायनो सानो जाय कम्पानियाव मावो बिथांमोना जेनेबा हमनानै लादो मोनसे कम्पानियाव ट्रेनिं पास जानो थाखाय 1 बोसोर नांगौ हमनानै लादो नों बाहाय 6 मास मावबाय आरो बै मोनसे ट्रेनिं सेन्टाराव थांलायबाय बा मोनसे कम्पानियाव थांलायबाय बाहाय 6 मास मावलायबाय अब्ला नों मा जाखो 1 बोसोर ना ओरैनो बाहेरायाव थांबाय बेखार थांबाय आरो दाना मा जाखो नोंना जुदि नों मोनसे कम्पानियावनो जुदि नोङो बोसोरसेखौ खाथि मोनबा नों बाहाय नोंनि लाइफखौ सेटेल खालामनो हागोन नों साक्सेस जानो हागोन बाहायनो बेनिखायनो बयखौ खावलायनो सानो जाय बिथांमोना आबाद मावो बिथांमोनाबो मोनसे आबादखौ मोजाङै मावबानो जाबाय आरो जाय बिथांमोना खामानि मावो बाहेरायाव मावहैयो बिदेशाव मावहैयो बिथांमोना मोजाङै मावबानो जाबाय आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानो दा जोंनि आसामनि एबा जोंनि बिटिआर बे हालामनि मानसिफ्रा मा होनो गुबुनाव थांनांगौनि जेबो गोनांथि गैया जोंनि आसामावनो जोंनि बिटिआरावनो 1200 फरायनानै फैसायानो हमबानो मोनो जेरैबो फैसायानो फैसा माखौ सिन्था खालामदों मेरला हा आग्लायनाय दङ जोंनि बिटिआर हालामाव जेनेबा उदां हा दङ जेनेबा आबाद मावजायै हा जेनेबा हाग्रा बंग्रा बेफोरखौ सिफायनानै जों आबाद मावनो हायो जेनेबा जोङो मा होनदों गावनि लाइफनि थाखाय जाखिनि मेट्रिक पास पिइउ पास जानानै दङ जा पिइउ फेल बेफोर जेनेबा मा होनो बिदिखौ गोनोखोआरि जेनेबा आबाद बेफोरबायदि जों कर्सखौ लानो हायो बेजों आरामसे गावनि लाइफखौ सेटेल खालामनो हायो आरो ना फिसिनाय माबा फिसिनाय बेफोर जों आरामसे खालामनो हायो जुदि जों गोसो दङबा आरो जों गुबुनाव थांनानै मा खालामहैयो जेनेबा गोजाननि बाथ्रा जेनेबा गावनि बिमा बिफाखौ मोखां नुलायबाय थाया आरो साननो गोनां बाथ्रा सहैनायाव मा जागोन मा माया आरो खोनागासिनो नै दाथ' बेमारनि समस्या दा बेसेबां खस्थ' मोनखो गोजानाव थाग्रा मानसिफोरा जोंनि बर'आल' खस्थ' मोनाखै जोंनि गुबुन हारियानो खस्थ' मोनाखै सारा मुलुगानो खस्थ' मोनदों दा बेनिखायनो साननांगौ गोनां बाथ्रा जुदि जोंनि हालामाव थाखानायमोनबा जाखिनि दा बर' फिसाफोर जादों बा जोंनि बिदा बिब' बिनानावफोर जादों जेनेबा बेफोरो दा जानांगौ जेबो गोनांथियानो गैयामोन दा बेमार जादोंबाबो जोंनि गोजानाव थानायासो जागासिनो दङ जोंनि एरियाना जायाखै बेनिखायनो आङो गुरै खालामनो सानो गोजानाव थांनांगौ जेबो गोनांथि गैया
खाथि खालायावनो मेरला ट्रेनिं सेन्टार दङ मेरला जेनेबा स्किल डेभेलपमेन्ट दङ बेफोरावनो जोङो लानो हायो बिदि कर्सखौ लानो हायो जुदि नोंसोरो कर्सखौ लानो गोसो दङ बिदि जेनेबा हमना लादो सोरबाफोर मेट्रिक पास एबा पिअ पास जानानै दङबा जेनेबा मेट्रिक फेलानो जा जुदि सोरबाफोर बिजनेस लाइन बा माबा मोनसे फिसा फिसौ खामानि मावनो गोसो दङबा आं बेखौ नेखाबाबो जागोन आरो जेनेबा आंबो दा फिसा फिसौ बिदिनो मा होनो जेनेबा गावनि लाइफखौ जों बेकाराव दोना लासे जेनेबा आं गोलैसोनानै थायालासे जेनेबा आं दा जेनेबा गावनि आथिङाव गसंनो थाखाय आं दा ओंखारबोदों आरो दा नोंथांमोनखौ आं खावलायनो सानो जेनेबा गोजान थांस्लाय जेनेबा जोंनि हालामावनो खामानिखौ मावनो हायोबा मोजां आरो हाजिरा मावनायानो जा जेखि खामानियानो जा माने गुबुननि हाजोखौ जोङो गोजाननि हाजोखौ जों समायना नुहुरो जेब्ला खाथियाव थाङोब्ला जोङो फस्थायनाङो बेफोरबायदि दा बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा गोजानाव थांग्रा बिथांमोना सोरबाफोर गोजानाव थांनानै खामानि मावग्राफोर मोजां मोननो हागौ बिथांमोना मोजाङानो जायनि थाखाय मोजां जेनेबा जायगा बेरायनो हायो गोजानाव खामानि मावहैयोबा माने भिडिअआ बारा गोलाव जागोन आरोखि ना एसे रायज्लायबाय थायोबा माने आंना रायज्लायबानो बाथ्रायानो गलांबाय थायो आरो थाबथानो रोङा आनलिमिटेड ना मा होनो बिदिखौ बिदि जालांबाय आरो 6 नाम्बाराव दङ प्रटेक्ट इयर एटिट्युड माने नोंनि साननायखौ मा खालामनो थिनदों बाहाय प्रटेक्ट खालामनो थिनदों आरो जेनेबा जोंनि साननाय बायदि मिथिखागौ ना फुरा लैथो बायदि गुवार सिमा गैया अख्रां बायदि गुवार जेनेबा लैथो बायदि गोथौ ना मा होनो बिदिखौ बिदि आरो खिन्थुबा जोंनि साननाया मा जानांगोन जोंनि थांखिया मा जोंनि साननाया मा जानांगोन गोथौ जानांगोन आरो जोंनि गोसोआ मा जानांगोन मा होनदों गोसोआ जेनेबा गिलिर आरो साननाया गोथौ जानांगोन जेनेबा जों जुदि थुला बायदि लायोबा गोसोफोरखौ गोजावलांलाबायगोन बारहुंखा फैगोन माबा माबि फैगोन सेस बे उरां लागोन आरोखि आरो हमनानै लादो 12 इयार्सनिफ्राय 18 इयार्सखौथ' जों मिथिखागौ माबायदि इयार्स बे इयार्सआ जाय मानसिया माबा गावनि माबाखौ कन्ट्रल खालामनो हाया गावनि मा होनो माइन्डखौ कन्ट्रल खालामनो हाया ना बे ओरैनो गारलांगोन आरो जेनेबा हमनानै लादो मा होनो मोनसे लिमिनलास स्टेज होननाय आरोखि जेनेबा 12 इयार्सनिफ्राय 18 इयार्ससिमखौ जाय मानसिया बे स्टेजखौ बारग'नो हाबाय बेयो हमनानै लादो मोनसे लाइफनि मोनसे मा होनो खैसा सानाय बेखौ बारग'नो हागोन साननानै लानो हागोन आरो जेनेबा दा हमनानै लादो प्रटेक्ट इयर एटिट्युडआ जेनेबा मा होनदों दा ओरैबायदि मोनसे माबा आरोना जेब्ला नोङो सासे मा होनो मानसि जानो थांगासिनो दङ जेब्ला नोङो सासे मा होनदों मोनसे खामानि मावनो थांगासिनो दङ बै सिगाङाव मा थागोन सासे सुथुरा थाथेखायो नोंनियाव अलरेडि बे सुथुरा माबायदि मिथिगौ ना जाहाथे बे आंनिफ्राय देरसिन जानो हाया बेफोरबायदि आरो हमना लादो नों जायखिजाया मोनसे खामानि मावनो थाङोबा नोंखौ गुबुना मा बुंगोन बे खामानिया मोजां नङा बे खामानिखौ मावनो नाङा नांगौआ नों गोजानाव थां केरेला दिल्ली माबायाव मावै हाजिराखौ मावो आरामसे दानि कम्पानिफ्रा थगायो माय बेफोरबायदि नाथाय नोंनि गोसोआव मोनसे फोथायनाय थाग्रोनांगोन अब्लासो जागोन आरो नों जाय खामानिखौ मावनो आखायाव लादों बे खामानिखौ जुदि गुबुना हेंथा होयो बेयो माबायदि जेनेबा हमनानै लादो बिसोर नोंखौ सिगाङाव बुंगोन ना बे खामानिखौ मावना ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि आरो दा हमनानै लादो अनेक लाइफआव नुयोना मानसिफोरनि लाइफआव जेनेबा साक्सेस जायो जेनेबा माबायदि सोरबा लाइफआव मा होनो रावबो मानसियानो ओरैबायदि मानसि गैया आरो जिउआव जेबो जेंना गैयालासिनो आङो साक्सेस जाफैनो हादों बिदि गैया महात्मा गान्धीखौ नाय बियो ट्रेन साथियाव पेपार फानोमोन ट्रेन साथियाव पेपार फानना बे मा खालामोमोन जेब्लानाखि मा होनो बै ट्रेन साथिं सेर लाइट थायोना इल'जि लाइट ना मा लाइट होनो बियो जेब्लानाखि ट्रेना खारलांबाय अब्ला मा खालामो बियो दसे जिरायथ'ना आरामसे लेखा फरायोमोन बियो मा खालामो पेपार फरायोमोन बियो पेपार फरायनानै मा फरायोमोन ओमफ्राय सानसे मा होनदों गिदिर मानसि जानो हादों बेफोरबायदि आरो माबा मुकेश आम्बानिया होन बेबो साहा ना मा फानोमोन ना साहा फानोमोन बेबो बिथांनि बिफायाथ' क्लास 7 फरायनायमोन दा आरो बिथांनि फिसालायानो दा जेनेबा सिगाङाव बिसोर मा खालामदों रिलायन्स जिअ'सिम बानायदोंमोन दा रिलायन्सनिफ्राय दा जिअ'आव ट्रेन्सफार खालामो दा हमनानै लादो नरेन्द्र मदि बिथाङाबो साहा फानोमोन दा बिथांखौ नायदो माबायदि आंनि नोजोराव आरोना आं हमदांनो मोननायाव दा आङो ओरैबायदि मोनदों मा होनो फानग्रा मानसिया माहाजोन जायो बायग्रा मानसिया मा होनो एसे गोरिब जायो आरो बेनिखायनो बयबो फानग्रा मानसि जानो सोलों जेनेबा फिसा फिसौबाबो सोलों माने मा होनो साख्रिनिफ्राय बा गभर्नमेन्ट जबनिफ्राय नोङो प्राइभेट बिजनेसा दासो डेभेलप जानो हायो मानोना बिजनेसना आनलिमिट खामायनाय आरो जबनिया लिमिट थायो जबनिया मान्थलि 30,000 जानो हागौ नाथाय मा होनदों बिजनेसनिया आनलिमिट नों बेसेबां मावो बेसेबां खामायनो हागोन बेबायदि आरो बेनिखायनो मा होनदों नों जेखि खामानि मावा नोंनि सिगांग्रो माइन्डखौ प्रटेक्ट खालामग्रोबानो जाबाय जेनेबा हमनानै फांसे बिफांखौ गायोबा बे बिफाङा मा होनदों बेरा होआबा बेखौ बोरमाया जागोन ना जाया बेखौ निश्चय बोरमाया जाखागोन जेब्ला नों बेखौ आराम बेरा होदो मा खालामनांगोन बेखौ
बिराद बोरमाया जानो हाला जेब्ला बिफाङा देरगोन अब्ला बै बोरमाखौ नैबे बिफाङाव नों आरामसे खाना दोननो हागोन जाय समाव जेनेबा आंखौ सोरबाफोर बखिदों आरोना बे बखिनाय मानसिखौ मा खालामनो हागोन जेब्ला मानसि गिदिर जानो हायो जेब्ला नोंसोर मानसि गिदिर साफा मानसि गिदिर जानो हायो अब्ला नोंसोर निश्चय बै बखिनाय मानसिखौ नोंसोरो आरामसे बखिफिननो हागोन आरो जेनेबा नोंथांनि फिसालाया मा मावो दा जेबो मावा बेखार जेनेबा गैला बियो आरो दा बेफोरबायदि आरो बेनिखायनो मा होनदों सिगांग्रो गावनि माइन्डखौ प्रटेक्ट खालामग्रो आरो बिनि उनाव गासिबो साक्सेस जानो हागोन नोङो गावनाव फोथायनाय लागोन आं अब्लासो जानो हागोन नङाबा हानाय नङा 7 नाम्बार पइन्टआव दङ know why you are and know why you are here and what you are doing नोङो बेयाव मानो फैदों आरो मा खालामगासिनो दङ हमना लादो जों मानसि महरै बुहुमाव मानो नुजाफैदों जों बुहुमाव मानसि महरै मानो नुजाफैदों आरो जों दा मानसि महरै जों मा खालामगासिनो दङ बुहुमाव जों बेखौ दा साननांगोन जोङो बेखारै दङ ना मायै दङ जों बेखौ साननांगोन आरोखि जुदि जोङो जेबो साननो रोङा आं बाहाय मानो फैदों आरो मा खालामगासिनो दं नों गावनाव बेखौ कुइसन खालाम अब्ला नों हमनो हागोन आरोखि नों मा खालामगासिनो दङ बेखाराव गैया जोङो लेखा फरायाखैबा साननांगोन लेखा फरायनांगोन जुदि नोंहा लेखा फरायनायनि समा गैला बैसोआ बारग'लांबाय अब्ला नों साननांगोन आं माबा मोनसे गावनि खामानियाव इंगेज जानांसिगोन बेफोरबायदि साननो हानांगोन अब्लासो जाफुंनो हागोन नाथाय आं बेखौ बुंनो सानबावो लेखा फरायनाया माने बैसोजों लिमिट गैया आरो नों थैजासिमबाबो सोलोंजोबनो हाखाया बेनिखायनो जोङो सोलोंनो हायो गोसोबायदि बोराय जा बुरै जा सोलोंनो हायो दा जोङो मा होनो गोलोम बोथोराव जेनेबा दा लकडाउन सम दा जों जेरावबो ओंखारनो हाया दासो एसे ओंखारनो हानायनि सम फैबाय दा हमनानै बे समाव मा खालामनांगोन जोङो न'आव थानानै जों बिजाबखौ मोजाङै फरायनांगोन जोङो क्लासनि बिजाब फरायनांगोन आउट नलेज फरायनांगोन जों क्लासनि बिजाबनिफ्राय जों आउट नलेजनिफ्राय बांसिन सोलोंनो हायो बे आरो दा बेनिखायनो जों साननांगोन जों जेब्ला मा होनो एग्जाम होनो नागिरदों जुदि आं दा एग्जाम होनो नागिरदों आं दा लेखा फरायाखै आं दा मा खालामगोन जों साननांगोन आरो जेनेबा दा हमना लादो जोंना दा ओइचएसनि रिजाल्ट मोनसै ओइचएसएलसिनि रिजाल्ट मोनसै बेफोरबायदि समाव जों मा खालामनांगोन एडभान्स जों फरायनानै नागारनांगोन अब्लासो जों मा होनो गावखौनो गाव मा होनो आपडेट खालामनांगोन जेनेबा गावखौनो गाव आवगायलांनो हागोन दा भिडिअखौ आं बारा गोलाव बानाय सानाखै बेनिखायनो लास्टआव मोनसे दंबावो बेल'सै 8 नाम्बार दङ टेक कन्ट्रल माने मा होनदों गावखौनो मा होनो कन्ट्रल खालामनाय आरो जेनेबा गावखौनो नियन्त्रण जेनेबा गावखौनो कन्ट्रल खालामनाय जों नियन्त्रण खालामनाय गावखौ कन्ट्रल खालामनाया मा जायो मिथिखागौ ना मानसिनि देरसिन सुथुरा मा नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया मानसिनि देरसिन सुथुरा जाबाय मा होनो रागा जोंनाय आरो इग' ना मा होनो बेखौ इंलिसाव इग' मानसिनि देरसिन सुथुरा जाबाय रागा जोंनाय रागा जोंबा जों मा जायो मिथिखागौ ना रागाखौ कन्ट्रल खालामनाया जों मा जायो मिथिगोन ना मिथिया जेनेबा हमना लादो आं सासे जेबजों रायलायबाय आरो जेनेबा बे जाबनि माबा आं गेक्स आरोखि हमना लादो आं सासे जेबनि माबा फन खालामो आरोखि ना आं वाइथिं मोनबाय दाना वाइथिं मोना मा जाखो साला बियो रायलायदोंना आं थाफानानै गुबुनजों दाना मबाइलखौ आं खुबोबायलायनो मबाइलखौ खुबाय जेब्ला रागाया जोबगोन अब्ला मा जाखो आङो मा जागोन जेब्ला रागा जोबगोन आयो आं मानो गाथ्राखौ दाना माजों रायलायबावनो बिदि सानला साना निश्चय सानगोन आरोखि बेफोरबायदिखौ जेब्ला हमना लादो आं जा रागा जोंलानो आं सासे लोगोजों जा नांलायबाय साला नों ओरैबायदि जागोन दाना बिजों बुलायबायनो बुलायनानै दाना मा जाखो बेयो बोरैबा दो थाबलायनानै थैबाय दाना मा जाखो आं रागा जोंबा मा जागोन लाजिनांथाव बाथ्रा दुखुनांथाव बाथ्रा सहायनांथाव बाथ्रा आरो सहायनो हायै बाथ्रा जेनेबा फुरा आं जा खस्थ' मोनगोन मा खस्थ' मोनगोन पुलिस केस जागोन माबा माबि जागोन ओरैबायदि जागोन आरो जेनेबा आरो मा होनदों मोजां मोननायखौ मा जों बे टेक कन्ट्रल मा थायो मोजां मोननाय थाबाय जोंनिया जों मोजां मोननायखौ जों कन्ट्रल खालामनो हानांगोन अब्लासो लाइफआव साक्सेस जानो हागोन आरो मोजां मोननाया जेनेबा थानांगौ आरो ना थाद्रायनाय नङा मोजां मोननायानो मा होनो मानसिखौ थुलुंगा होयो आरो ना मोजां मोननाय मा होनो मोजां मोननाया बोरैबा मोजां बोरैबा गाज्रि आरो बेनिखायनो मा होनदों मोजांखौ मोनोबा जेनेबा मा होनो रावबो मोनथिजासे मोजां मोनोबा मोजां आरो जेनेबा मानोना जाय मानसिया नोंजों मोजां मोनजायो बेबो मोजां मोनजायो आरोखि ना बेबो मोनथियो जानांगौ मोनथियो रावबो मोनथिजासे मोजां मोननो हायोबा मोजां आरो माने आङो मोजां मोननायखौ थानाङा बेखौ बुङाखै माने मोजां मोननाय थानांगोन माबा मोनसे जुनारखौ माबा मोजां मोननाय माबा मोनसे गारिखौ मोजां मोननाय माबा मोनसे बिबारखौ मोजां मोननाय माबा मोनसे खामानि मावनो मोजां मोननाय नों गासिबो मोजां मोननाय थाखानांगोन अब्लासो खालामनो हागोन आरो मा होनो लब जानाय मोनसे लब जानाय मानसिखौ जोबोद मा होनो लाजिनाङो आरो मा होनो खैफोदाव खोलैनो हायो लब जानाया माबायदि हमना लादो जोंनि न'खराव मा होनो फेमिलिया जेनेबा हमना लादो 8 जन दंलायनो 8 जन दा लबा माबायदि फालाय आयो मालाय बेहासो मा होनो सानफ्रामबो थाखा खामायनो हायो सानफ्रामबो बेहासो ओरैबायदि खालामनो हायो जेनेबा हमना लादो मा होनो जेनेबा बिसोर जोबोद जेनेबा मा थायो
फैसा थायो मा थायो बियो फेमिलि भितराव जेनेबा माबा मोनसे फैसा थाखाना सोरबा सासेनाव लब जानानै जुदि खावोबा नों सानसे खावनायाव सानसे खावनो हागोन आरामसे जुदि सेकेन्ड टाइम खावबा मा जागोन हमजाना हमजाया निश्चय हमजागोन आरो बेनिखायनो जोङो लब जानायाबो गाज्रि आरो सिखाव खावनायाथ' बुंनो हायोबा मा होनो गाज्रि आरोना सिखाव खावोबा मा होनो बयनिख्रुइ देरसिन सिखाव मावो आरो माने रावबो जावबो मिन्थिजायो आरो खिन्थु सिखाव मावोबा खेबसेल' मावनांगौ दे डाबल डाबल मावनो नाङा आं बेखौ माबाखाम आरोखि ना माने मानसिफोर मावनायखौ जुदि आङो नुयो आरोखि ना जेनेबा सिखाव मावो खेबसे मावो खेबनै मावनायखौ हमजायो आरो बेबायदिनो नाथाय खेबसेल' मावबानो हमजायाबा नों बासायबाय बेनिफ्राय खावनाङा आरो बेफोरबायदि बेनिखायनो आं मा होनो बे एक्टर कन्ट्रलाव थाङो जेनेबा रागा जोंनायखौ जों कन्ट्रल खालामनो हानांगोन रागा जोंना जेबो जाखाया मा जायो माबा मोनसे रागा जोंनायजों जेबो समाधान जाया नों मा होनो अरखौ अरजों खोमोरनो हाया अरखौ दैजोंसो खोमोरनो हायो आरो थैयाबो दै सुजाखाया दैजोंनो सुजायो आरो बेनिखायनो जोङो रागाजों जेबो समाधान जाया बेनिखायनो रागा जोंनायखौ मा होनो गावनि सुथुरानो साननानै लानांगोन मा होनो रागा जोंनाया नोंखौ सानसे समाव फोजोबस्रांनोबो हागौ आरो बेखिनियानो दा भिडिअआ बेखिनियानो आरो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम थेंक इउ